हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे आरोबाव गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। स' आंबो मोजाङैनो दङ। दिनै जों माखासे गोनां बाथ्राफोर लानानै फैदों लोगोफोर। सावरायलांसै नोंथांमोना भिडिअखौ नायलां अब्लानो बुजिनो मोनगोन दा जोंनि गेजेराव मा बाथ्राफोरखौ जों बे समाव सावरायनो लादों। थ' भिडिअ आवगायलांसै नायलांदो जोबजासिम। थ' जोंनि गेजेराव माखासे साननो गोनां बाथ्राफोर जानानै फैदों। जों गोबां निउसफोराव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। आं एसे लेटसो जाबावबाय बे भिडिअखौ लाबोनाया। एसे बोरैबा साननो थाङोब्ला दुखुनांथावबो ना, बोरैबा बेफोरबायदि जानाङा बाथ्राया ना। जोंनि गेजेराव दा नुगासिनो दङ जे सार बिक्रम दैमारि सार बिथाङा जि लेखा बिलाइ दिन्थिनानै जे बाथ्राफोरखौ फोरमायदों जे जोंनि बिटिआरनि खामानिफोरखौ जे बिटिआरनि बायजोनि मानसियासो मावनानै जागासिनो ना। जोंनि बिटिआरनि बायजोनि मानसिया बेफोरखौ बोरै मावना मोनजादों ना। स' जोंनि बिटिआरावनो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं, गोबां हारिनि थाखाय सैसोनाय मानसिफोर दं। बिथांमोना बेफोरबायदिखौ मावनानै मोनजानांगौमोन आरो दाना। जिहेतु जोंनि गेजेराव बिथांमोननि गेजेर नाजानायजोंनो दिनै गोजोन गोरोबथा जानानै थांबाय। बे गासैनि थाखाय बिथांमोना बेफोरखौ मावनानै जानो बिथांमोननो राहा लामाफोरखौ होनांगौमोन आरोना जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो ना। खारन गोबां नाजानायनि गेजेरजों बिथांमोननि सैसोनाय बिसोरनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों रायजो राजानि नाजानायनि गेजेरजों बेफोरखौ दिनै जाफुंनायखौ जों मोननो हादों। बेनि गेजेरावनो जोंनि मानसियानो बेफोरबायदिखौ मावनानै मोनजानांगौमोन आरोना। स' नोंथांमोना गोबाङानो मिथिबाय जानो हागौ आरो माखासेया मिथियाखैबो जानो हागौ। स' एसे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो एसे खोन्थानानै होनो नायलांबानो जाबाय नोंथांमोना ना। स' नैबेयाव नाय नोंथांमोना बिथां सार बिक्रम दैमारिया मा होनदों खोथाखौ एसे खोनासंनानै लालांदो अब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खोथाखौ आं फोरमायनो नागिरदों बर' रावनि गेजेरजों, जायखौ आं दिनै बै गेस्ट हाउसआवहाय फुंनि समाव आं एसएमएसआव बुंबाय, नाथाय आं बर'आव बुंनो नागिरदों। नोंथांमोना नैबे लेखाखौ मोनथिखाबाय, बे लेखानि सोमोन्दै आं बुंदोंमोन। बे लेखानि उद्देश्यआनो जाबाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पिनारडि 15 फाइनेन्सनि खामानि। जाय खामानिनि अर्डारा जाहैबाय 58 था खामानिखौ दिनै सासेल' कन्ट्रेक्टरनो होनाय जादों। जाय कन्ट्रेक्टरना जोंनि बिटिआरनि नङा बा बिटिसिनि नङा, बिथाङा जाहैबाय मिसेस आसाम एजेन्सि बिलासिपारानि। बिलासिपारायाथ' जोंनि नङा। बे बिलासिपारानि नङि बिटिआरनि नङि सासे बिलासिपारानि आउट अफ बिटिआरनि मानसिया जोंनि एसेबां माखासे 58टा खामानिखौ बोरै मोननांगौ? सोर जड़ित दङ बेजों? प्रमद बर' बिथाङा मा सार्थआव मानि थाखाय बे खामानिखौ बिथांनो होखो? आरो नै उदालगुरिनिया 52 सासे मानसिनि एके मिसेस आसाम एजेन्सि बिलासिपारानो 52 खामानिखौ होदों। 110टा 110 खामानिखौ बे सासे मानसिनि होनाय जादों। मा सर्त दं? एबसुनि दैदेनगिरिफ्रा मानो मोनाखै? एनबिपिनि दैदेनगिरिफ्रा दिनै मोनसेखौनो मोनाखै। सासे मानसिया 110टा बोरै मोनदों? एबसुनि दैदेनगिरि जायफ्रा दिनै खामानि मोननो थाखाय दिनै एसेबाबो गोसो दङ, दिनै आन्दलनखौ दोनथ'नानै जोबथ'नायनि थाखाय जिरायनानै संसार जानो थाखाय गावनि बिसि बिसायजों एसेब्लाबो मोजां न'खर, एसेबाबो मोनसे मोजां फरायनायनि परिबेस खालामनो थाखाय दिनै गोबां नाजानाय दङ खामानि मोननो, नाथाय मोनसेबो खामानिखौ मोनाखै। सासे मानसियानो 110टा खामानि, कौटि कौटिनि खामानि। बे मानसियाबो जोंनि बिटिसिनि नङा, जोंनि बिटिआरनि नङा, आउट अफ बिटिआरनिसो, जायहा दिनै बिलासिपारानि मिसेस आसाम एजेन्सि। मा सर्त दं? दिनै बेखौ बुंनो आंहा दिनै गोरोन्थि जागोन नामा? आंनो नाङा, आंनो मोनसेल' खामानि होनो नाङा। नाथाय जायफ्रा दिनै सरकाराव दङ, बिटिआरनि रायजो राजाफोर दङ, बिटिआरनि बेकार सेंग्राफोर दङ, एनडिबिफोर दङ, एक्स एबसुफोर दङ, बिथांमोननो जों दिनै खुसि मोनगोन। दे आं बुंखाबाय। आरो नाय, नै जोंहा बड'लेण्ड गेस्ट हाउस कनस्ट्राक्सना 3 कौटि 55 लाख, रिपेयारिंआ जाहैबाय 2 कौटि 80 लाख। बोरै बनायगोन बेखौ? प्रमद बर' सार बिथाङा बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिनि दिनाव बिपिएम समाव इलिगेलि जानला मोनला फैसाफोरखौ बाहायनानै बिथाङा कारापसन खालामदोंमोन। नोंथाङा बुंदों प्रमद बर' सार जे जोङो ओरैबायदि सिस्टेमाव जोङो दिनै फैसाखौ इउज खालामदों। मा 3 कौटि 55 लाखआव दिनै नोंथाङा 2 कौटि 80 लाखनि रिपेयारिं होदों। जाय रिपेयारिंनि निउसफोरा दिनै
नायदों बेयाव दिन्थिहैदों जेरै 50 लाखनि बा 30 लाखनि बारा थाङा बेयाव दिनै 2 कोटि 80 लाख बे कारापसन नङा मा बे कारापसन नङा मा मबे सिस्टेमजों खामानिया गासैबो खामानियानो बाहेरनि 58 करोड़ जाया दिनै एमसिएलए फोरनि क्वार्टार 58 करोड़ एनइ इनफ्रा होननाय गुवाहाटीनि मानसिया लादों जाया नै गेस्ट हाउसखौ बे गुवाहाटीनियानो बेसेबां गिदिर गिदिर स्किम फिसाबाबो 20 लाखबाबो 15 लाखबाबो 50 करोड़बाबो 80 करोड़बाबो सोब गासैबो बिटिआरनि बाहेरनि गोजा बिटिसिनि मानसिया माखौ जागोन जोंनि बेकार सेंग्राफोरा माखौ जागोन बिनि थाखायनो दिनै बिटिआरनि अबस्थाया दिनै गाज्रि दिनै आं बेखौनो बुंदों आं नंगौखौ बुंदों आंनियाव लेखा दं लेखाया माब्लाबाबो नंखाय जानो हाया नोंथांमोना मोनगोन आङो दिन्थिगोन अफिस नोंथांमोना आं बेखौ फरवार्ड खालामगोन जायफोरा आंनियाव नाम्बार दङ आं बारा गोबाव बुंनो सानाखै बे गासैबो खामानिया बिटिआरनि बाहेरनि दै कन्ट्रेक्टरा आं दिनै नोंथांमोननि सायाव थ' नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ मा बुंदों बिथाङा आसा खालामो नोंथांमोना बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ बुजिबायबो जानांगौ आरो बिथां बुंनाया थारानो नंगौबो ना जोंनि गेजेराव जि जों सैसोनानै जोंनि नाजानायजों मोननाय जोंनि बे खामानि मावनो गोनांफोरखौ जोंनि मानसियानो मावनानै मोनजानांगौ बे बाथ्राया सैथो जेरै आबसुनि नाजानायाव एनडिएफबिनि नाजानायाव बेफोर खामानिया जोंनि बिटिआर सुक्तिया पिस एकर्डआ जानानै थांबाय स' बेफोर खामानिखौ हायोब्ला जोंनि गभर्नमेन्टआ बेबायदि राननानै होगोन आरो खावलायनाय जायफ्रा मावगोन मोनोब्लाबो जोंनिनो खामानि होनानै मोजाङै मावनांगौ लोगोसे जेसांखिनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों जि मावनानै मोननांगौ खामानिखौ दा गुबुन मानसिफ्रासो मावगासिनो बेखौ जों बे प्रुफ बिथां सार बिक्रम दैमारियाथ' खिन्थानानै होखाबाय प्रुफजों लोगोसे लेखा बिलाइखौनो दिन्थिनानै होखाबाय जे गुबुनासो मावनानै जागासिनो बेसेबांनि खामानिखौ बेसेबां मावदों बेफोरखौ रोखा रोखा दिन्थिना होबाय दा रायजो राजा नोंथांमोना मा सानो बिनि सायाव सोरबाफोर बे बिक्रम दैमारिनि सायाव माबाफोर बुंनो गोसो दोङो जे बिथाङा सासे कन्ट्रेक्टर बिपिएफनि दालाल बेफोरबादि जानो हागौ बिथाङा दालाल नाथाय बे जिखौ दिन्थिदों बियो सैथोखौनो दिन्थिदों आरोना दालालब्लाबो माखासेखौ सैथोखौनो दिन्थिदों बियो दिन्थिनो गोनां जादों दिनै बे समाव जिहेथु जि खामानिखौ जोंनि लाइमोनफोरानो मावनानै मोनजानांगौ जोंनि बिटिआरनि ओरैनो बेकार जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदिखौनो मावनानै मोनजानो नांगौ आरोना जोंनि गेजेरावनो बेफोर खामानिखौ मावनानै जानांगौ जोंनि हारिनि गेजेरावनो जिहेथु जोंनिनो खामानि जे गुबुनाव थानानै जोंनि बिटिआर बिटिसि बड'लेण्ड सोमावसारनायाव जेबो बिहोमा गैया जेबो सैसोनाय गैया बेबायदि गुबुना जोंनि गेजेराव जौसेयाव 30 40निल' खामानि मावनानै 60 70फोरखौ बुथायनानै जालांजोबबालाय जोंहा मा थागोन जोंनियावलाय मा खामानि जागोन ना जोंनि मानसियानो जौगागोन ना जोंनि खामानिफ्रानो मोजाङै जाफुंगोन स' रायजो राजा नोंथांमोना मा सानो आंनिफ्राय बेनो आंनि साननाया जे जोंनि मानसियानो मावनानै मोनजानांगौ आरो बेफोरबायदिखौ स' बेबायदि गुबुना मावनानै जायोब्ला जोंनिखौ सेनानै जानाय जोबोद दुखुनांथाव आरोना स' दा जाया जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्टआव दङ बिथांमोन दैदेनगिरिफोरनिसिमबो आंनिफ्राय खावलायनाय जायफोरा दैदेनगिरि जानानै दं दा जोंनिनो गावनि मानसिनो खाबु हो अब्लासो जोंनिनो मानसिया जौगागोन जुदि जोंनि मानसियानो खाबु मोनाब्ला जों बोरैथो जौगानो हानो जेसेखि गोदोर स्किमानो जा जेसेबांखिनि सेंसनानो जा जों जौगानो हानाय नङा आरोना जोंनि मानसियानो जुदि जोंनो जोंनि जायगायाव थानानै जोंनो मावनानै मोनजानो रोङाबा गुबुना मावनानै उथायना लांजोबोब्लालाय जोंनि मानसियालाय माखौथो मावनानै जौगानो हानो स' आंनिफ्राय खावलायनाया बेनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिसिमबो जे जोंनि बिटिसिनि खामानिफोरखौ जोंनि बिटिआरनि सेंग्रा लाइमोन बेकार जानानै थानायफोर माखासे बिथांमोनानो मावनानै मोनजायो जाहाथे फिसा बिलाफोरखौब्लाबो आरो गिदिरखौथ' गिदिर मानसियासो मावनो हाखायो बेखायनो जोंनिनो मानसिनो खाबु होनाया मोजां जोंनिनो मानसिया मावनानै मोनजागोन स' आंनिफ्राय खावलायनाया बेनो स' रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट सेक्सनफोरनि गेजेरजों फोरमायलायनो हागोन
जुदि आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनसिम निमाहा बिनाय थाबाय। जेबायदि जानाङा बेफोरबायदि जानायखौ आं दिनै बेखौ एसे खावलायनाय थाबाय आरोना जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिसिम। स' नोंथांमोन बयबो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो हागोन, लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन आरोना खावलायनाय थाबाय। स' भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। स' जय बर' हारिनि जय।